Hello everyone, this is रंजासालि मा होनना बुङो रंजासालि होनदोंमोन ना रंजासालि गाइसफोर बिराद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया गोबाव जाबायमोन माने साननै सानथामसो जाबायमोन र' फंबाय आं थांग्रोनि ओरै बिथिंजाय माने सालथेमोना फटक शुट लागासिनो आरोखि बिदिनो फंबाय सासे दोङो माबायाव EST सालथिनि EST एडभेन्साराव फटक शुट लागासिनो ओरै नाय नोंबो एसे मोजाङै आंथि एसे नाहर बेनिफ्राय बेखौ आङो सलायबाय गाइस सलायनायालाय ओरैबायदि फुल स्पिडआव सलायबाय आङो इथिंनिफ्राय ओरै फैनो एकदम पुरा फुल रेस होनानै ओरैबायदि साखावबोबाय बारा कम्फर्टेबल मोनासै आङो बे EST एडभेन्सारखौ माने कम्फर्टेबल मोनासै माने सेनाहाय एसे प्रब्लेम जाना दं एबार आं नैबेखौसो सलायसिगोन बेयो मा गारिमोनलाय NS 200खौ सलायगोन नायलांबाय था गाइसफोर नोंथांमोना गाइसफोर चेनेलाव गोदान बाथ' साबस्क्राइब खालामखानांगोन ना नङा होमबा सालथे नंगौना नङा नंगौ चेनेलाव गोदान बाथ' साबस्क्राइब खालामखानांगोन गाइसफोर बिनिफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामनो दा मथार गाइसफोर NS सलायगोन एबार NS EST एडभेन्सारखौ सलायनायबाय NS सलायनायनि Betul semua berjalan apa? Ada mana? Boleh nanya ini sih? Lakukan apa? Yes, di kubur lakukan. Super, ini sabu garis nggak guys, ini sabu udah mudah, safa, birat comfortable ini sabu selainnya, misalnya, matra awasa, nawaza ya, awasa pun jaya, nggak comfortable. EST adventure ketika EST adventure apa mudah, anu selainnya, kita matra BH, saat ini ya, sih problem ada, sih ini tak sih uncomfortable jalan dong, nggak baru lebih speed na. Borai बायदि मोनलायो सचिनोबो गाइस जाबाय बारा एन्जय खालामना लाब गैया गाइसफोर दायो जोङो बेलेग जायगायाव थांनोसै जोङो ड्रागन बारियाव थांनोसै जों ड्रागन बारियाव ड्रागन फिथाइ दंना गैया ड्रागन फिथाइ गैयाबा थांनानै लाब गैया ड्रागन बारिनो बिनि बेसेबा गिदिर नायहैनो र' बेसेबां गिदिर फिथाइ दंना गैया फिथाइ गैयाबा हासुलाजोबना गारबाय जागोन सचिनोबो थिग गैया बाला सेंग्राफोरजों किडनेपसो खालामनो लाना फैखोना माखोना आंखौ हाग्रा बारि नुवाखै बिमानि माबा ड्रागन बागान नायनो लिंबोदों आयौ सचिनोबो नायदो नै पुरा किडनेपसो खालामनो लाबोदों बायदि मोनबाय आं बिसोरखौ बोराया एसे थाखा फैसा जमा जाबाय नालाय बिनिखाय किडनेपसो खालामनो लाबोखोना माखोथाय बाला हाग्रा बारि थांगासिनो जों गाइसफोर बिमा खर'नि माबा ड्रागन बागान थोद गोदाव सोरावनो मानसिबो आप डाउन खालामा ना मा जाखो बिदिलाय जागोन ना जाया नोंसोरजों हा बारमारबाय ए बेनो ड्रागना आयु सचिनोबो बार नाङा सान्दुं नाङा मा बाल बायदि जायगायाव ड्रागन बिलाय हा औ नै मेंगुलायबाय गाइस बिबार बारहांबाय नै बिबारा बिदिनो बारो बिनिया बेयाव र' नैबे फिथाइ थाइसिगोन ना बे फिथाइ थाइबाय बेनिफ्राय बिथिं दङ नै खै बिगासो जागोनलाय 10 बिगासो जागोन नामा खै बिगा नंगौना नङा सचिनोबो माबा हानि हिसाब रोङा बायदि मोनदों बिसोर आंखौ माबा बिमा खर'नि 57 बिगा दंनो ड्रागना र' नैबे फिथाइ थाइबाय बे फिथाइ जाबाय गाइस ओमफ्राय नैबे बिबार जाबाय बेफोर बिबार जाजोब्बाय सचिनोबो मालिकानो गिदिरद्राय मालिकानो बिराद गिदिर गिदिरद्राय बे ड्रागन बागाननि मालिकफोरा बिनिखायनो जायगाफोरा बारा साफा जाया
मालिक गिदिर गिदिरबाबो फैसा गैयासो बायदि मोनदों आङो बिनिखायनो हाग्रा जानानै थायो नुवाखै बिथाङानो मालिकआ सिखा खंखाइ लालायदों नुवाखै खोब भिडिअ खालामदों सैथिनोबो देखायहरसिगोन आरोखि गुरलाबनो जै थाइसेयाव थाइबा मोनथारथों होननायनि भुटानाव लांगोन जै नैबे थाइसेखौ 8 थाखा मोनथारथों आयदै बेसेबां खरस खालामखो नोंसोर बेयाव बुंलाय मथा मथि एसे बारा बुंदो थगायला मथा मथि 1.5 लाख थगायाखै गाइस मथा मथि बिथांमोना 1.5 लाख होनना बुंदों थगायाखै होनना बुंदों थगायाबाबोथ' बिसोरनिसै नैबेखौ बेखौ 6 थाखा आसना मोनगोन बेखौ आयौ मेंगुलायबाय आं गासिबो नुवाखै सोरगिदिं नायलाय ओरैबायदि हाग्रा बंग्रा गोजा ओरैनाय उनथिंनाय बिथिंबो हाग्रा ओरैनाय बिथिंबो लबर बागान बिथिंबो हाग्रा ओरै खिबुथिनाय बिथिंबो हाग्रा ओरै खोला हानाय बिथिंबो हाग्रा ओरैबायदि हाग्रा गोजा आयौ सयथिनोबो आं जागोन ना जायाथाय ड्रागन बागान नायनायखौथ' खिन्थु आंनि मोनसे निकनेम दं दे गासिबो आंनि निकनेमा जाबाय ड्रागन बेनिखायनो आं ड्रागन बागान नायनो हायदों मिथिबाय ओमफ्राय बिथिं मिनिगासिनो आरोना बिसोरो सानै मानसिफोरा ड्रागन बागान नायनो फैदों होननानै बुंदों इउटुब चेनेल नामखौबो ड्रागनसो लासिगोन आं गाइसफोर ड्रागनजों लोगोसे फ्लाइ थादेरगोन आरोना आंनिया दा र' सोरगिदिं गिदिंजोबगोन आं बिसोरनि ड्रागन बागानखौ दिनै एक्सप्लर खालामदों आरोखि गाइसफोर सासेयाबो नै खैथा फिथाइ दोङो माने हिसाब लादों आरोखि बियो जाहाथे सिखावफोरा खावनो हाया माने थाइसे हिसाब लादों नैबे फांसेयाव खैथा फिथाइ दोङो बे फांसेयाव खैथा फिथाइ दोङो सब माने रेकर्डिं खालामजोबदों आरोखि बियो सिखावफोरा जाहाथे खावबाला हिसाब मोननायनि बैफोरखौथ' खमसे खम दानना होनो हायो नै औवाफोरा आयौ नायलाय सयथिनोबो सिखाखौ लाबोदोंबा दानना होदो बेखौ मालिकबालाय मा जाखो आरो दाननो हायाबा हाजिरा हो जों दानगोन ना पुरा मेकआपानो पुरा गोसोम जाजोब्बाय गाइस आंना नुवाखै इसां साफा दिनै सानदेनि ओरैबायदि आजादि माने मोजां देलाय माने बेरायनो हायदोंमोन आरोना बेनिफ्राय मेकआपानो पुरा गोसोम जाजोब्बाय आंनिया बांसिन 5-6 बोसोर जानाय बायदिसो नुबाय आं दा थांसै जों गाइसफोर नैबिथिं ओंखारलांगोन लामाया नैबिथिं बिदि जों ओंखारलांसै दायो बेनिफ्राय गाइसफोर चेनेलाव गोदानबाथ' साबस्क्राइब खालामखानांगोन ना नङा होमबा सालथे नंगौना नङा नंगौ चेनेलाव गोदानबाथ' साबस्क्राइब खालामखानांगोन गाइसफोर बेनिफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामनो दा मथार गाइसफोर एकदम हाग्रा बारि ओरैबायदि खस्थ'यै भिडिअ खालामदों ना गाइसफोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गाइसफोर दे थेंक इउ सो माच आंनि ब्लग भिडिअ फैनायनि थाखाय बाय थांसै गिनो गोनांलै हाग्रा बारि नुवाखै नै आयौ सैथिनोबो